त्रिपुरा हास्टेनि MLA BJP बदलनि अंगै काइसनि आशोक थाइनि एबा 7 नम्बर विधानसभा आशोक थाइनि अंगै MLA सुरजित दत्त हायुंनो याकारै थांमानि कक्रमा सालनैजिस्नि डिसेम्बर तालनि सालनैजिस्नि सालमारि हरनि 11टा तामान जरावनो हायुंनो याकारै थांमो कलकातानि काइसा साखामनाव गगनै कक्मा ताबकजरा कक्मा कतर ब्रेकिं न्यूज त्रिपुरानि BJP नि MLA सात रामनगरनि आशोक थाइनि MLA याकारै थांखा हायुंनो सालनै सालथामराव मैसा खामया खालायजाक साखामनावगो तै याकारै थांखा 27 डिसेम्बरनि हर हुथुक जराव असनिसारनो हनै कक्मा BJP बदलनि MLA सुरजित दत्त संसानो याकावै थांबाय हास्टे गोनाङै नखा खामानि नुजाखा BJP बदलनि सिमिया एबा तांको संलुकरमनि थानिबाबो नुजाखा खामानि याकारै थांखा सुरजित दत्त MLA त्रिपुरा BJP बदलनि अंगै MLA तंमानि याकारै थांखा संसारनो